Hello everyone, दिनैनि आरज हान्जाया बिसनाथ बियाबनि मोनबा गामिनि जथाय आरज बिथांमोना आरज लागासिनो दङ रायजोफोर ओमफ्राय आरजनि गेजेरावनो आलासिबो हांख्रायनाय दङ बिथांमोननि बिबुंथि मोजां खोनासंनो मोनगोन ओमफ्राय दायो आलाब लागासिनो दङ लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो रायजोफोर दायो दङ आलासिनि बिबुंथि ओमफ्राय भिडिअखौ नायनानै मोजां नुदोबा लाइक कमेन्ट खालामनो बावगारनाङा ओमफ्राय आंनि चेनेलाव गोदानै फैदोबोला साबस्क्राइब खालामनानै होदो रायजोफोर अननानै प्लिज जोंथ' गासैबो बाथौआरि गोबां रोखोमनि बाथौआरिफोर थानो हागौ नाथाय जों बेयाव मा हिसाबै दङ खायसेया जोंखौ मा होनदों बुहुमनि मानसिफ्रा जोंखौ मा होनदों
बर'फोरखौ फुल बाथौआरि नङा होमबा खायसेखौ मा होनदों गुदि बाथौआरि मालाबा बोलि बाथौआरिबो होनलायलाङो रुपामनि नङा होमबा आरो मा थाबावो ब्रह्म बाथौ आरो बिदिनो मा जांख्राव बाथौ माबा माबि बाथौ माने जोबनोनो थाङा ओंखारबाय थागोन 22टा आरो ओंखारबाय थाबावगोन बोरैबो ओंखारगोन जोंनि गेजेराव माखासेया मा एसे गुरु टाइपनि मानसिफोर दङ नङा होमबा बै गुरु टाइपनि मानसिफ्रा मा खालामो हमनानै ला आं सासे लिडार आङो एसे मा नायखांबो रोङो आङो दै सान्थिबो सारनो रोङो नङा होमबा आंनाव मा न'खरनि फोथारनाय न'खरनि मोजां गाज्रि नङा होमबा बेफोरनिफ्राय बारग'नो थाखाय मा खालामो मानसिफ्रा बिदिनो लैहोर लैहोर फैयो आरो बेजोंनो मानसिफ्रा गोथार जायो गोसोआ गोथार जायो नङा होमबा आरो बिदिनो गाव गावनि न'खरखौ संसारखौ फोथांनानै लाखियो आरो बै समाव मा जायो बै आं बायदि सासे मानसिया गावखौनो माने मा खालामो गोरा मोननानै लासै आरो गोरा मोननानै लासैनो मा खालामखो गावनि नामावनो बाथौनि मुंखौबो दोनलांनाय जादों आरो दा बिब्दि जोंनि गेजेराव गोबां दं दा बेखायनो जोङो मा होनदों बे गासैखौबो लानानै जोंहा मोनसे बाथौ दङ बे जाहैबाय फोसाबनाय नङा होमबा जों दा बे फोसाबनाय बाथौआव थानानै नोंथांमोननि सिगाङाव आंबो बेखौनो बुंगोन आरो बाथौआ माब्ला जोनोम जानाय रावबो बुंनो हायाखै हयथ' जोंनि गेजेराव गोबां संजिरगिरिफोर दङ स्कलारफोर दङ बिसोरबो नाजागासिनो जे माब्ला जाखो बाथौआ बिनि थाखायनो मा होनदों संदाननो थाखाय बर'फोरखौ माब्ला मा होनदों माब्लाबा चाइनानि हजों बारनानै मोनसे मा जायगा दंमोन मंगलियान ना बे मंगलियाननि मोनसे दैमा मोननै दैमा मामोन बियो हवांह' आरो यांसिकियां बे मोननै दैमाजों फैयै फैयैलायनो बर'फोरा नैबे आसामाव नांथाफैदों माखासे ओरै सानजा फारसे फैनानै माथिं फैदोंनो ब्रह्मा देशजों ओरै फैनानै हाबबोनानै माखासे ओरैनो थादों आरो माखासेया मा होनदों बै माबानि सिगां गगामुगनि सिगां मोनसे दै दंमोन ना दैमाया मामोन बियो सुबनसिरि बै सुबनसिरि दैजोंबोलायनो बर'फ्रा फैदों आरो बेनि अनगायैबो एसे ओरै थाङोब्ला माखासे दैमा दंबावो संकसफोरा खोनादोंना बेफोरजों फैनानै बर'फ्रा लासैनो फैयै फैयै मा जादों गवालपारा क'क्राझार बायदि बायदि मेघालय बे हाजोफोरनि जिथु गोदो मा होनदों बेखौ माखासे जायगा दं मा हाजो होनदोंमोन गोदो सार मेघालयखौ जयन्तिया टिक्रिखिला गार' हिल बे टिक्रिखिला नैबे जायगायाव बर'फ्रा थादों आरो दा बेफोराव थांनानै जोङो आरो एसे नायबिजिरनानै बेखौ मोनदों अरिजिनेलि जुदि बाथौखौ जोङो नागिरनो थाङोब्ला हयथ' जोंनि मानसिखौ जोङो बबेनिफ्राय फैदों जों गावनो बबेनिफ्राय फैदों बेखौ नायगिरनांगोन आरो जोङो मिन्थिनायाव बेफोर हालामाव उदांस्रिनि सिगांनो 1947नि सिगांनो गोबां बर'फोरा जोंनि नैबे हालामफोराव दङ बिश्वनाथ टाउन नङा होनबा तेजपुर टाउन बा गहपुर टाउननि ओरै बेयाव गोबां कसारिफोरा दङ आरो जायफ्रा दासिम माखासेया बर' रोङा दा बैसोरखौ बिसोरनि अरिजिनेलखौ जोङो नायोब्ला मा मोनो बैथिंनिफ्रायनो लासै लासै फैबाय थानाय आरो दा बेखौ नायोब्ला जोंनि जिथु बाथौ जिथु सोरजिजेननाय बाथौ होननाय जिथु सोदोबफोर बै गवालपारा टिक्रिखिला थिंजायनिफ्रायनो फैजेननाय मारा जिहेतु जोंबो बिथिंनिफ्रायसो फैदों नङा होमबा बाथौ सोदोबा बिथिंनिफ्रायनो फैदों आरो दा जोङो उदांस्रिनि सिगां माखासे बिजाबखौ जुदि बर'नि नायगिरोब्ला बै गवालपारा जिल्लानि गांनैसो बिजाबफोरखौ मोनो आरो दा बेयाव माखासे मोजां लिरलांनानै दोननाय दङ जे बिसोरो उदांस्रिनि सिगांनो माब्रैहाय आलो गोजोनै आसार खान्थिखौ गेबें लाखिनानै माबायदिहाय संसार जाबोदोंमोन बोराइ बाथौखौ माब्रैहाय सिबिलांदोंमोन बाथौफोरा माबायदिमोन बै समाव दौरि दौसिनि खामानिया मामोन दौरि दौसिया सिनाय जानो थाखाय आखायाव मा गानोमोन आरो जों बिसोरखौ माब्रैहाय सिनायनो हायोमोन बे गासैखौबो लिरनानै गालांदों